लोगोफोर ओंखाम संजानो नागिरदों नै शिलं थांगासिनो दङ। जोंना फंबाया बेदर गोदागासिनो नै संनानै जानोसै लामायाव। सानसे हरसे ट्रेभेल खालामबाय, बिराद मेंबाय। बावनो जानानै दान्दिसे रेस्ट लानानै ओंखारलांनोसै। सामब्रामबो हाखाबाय। नै सासे बिराद गरम मोन्दों, उदैखौ बार जाहोदों। दान्दिसे रेस्ट लानानै थांसै बेयावनो। बिराद मोजां नायनो, समायनाथार लामाफोरा। माथो खालामबावनो। नै फरलेनाबो बिराद साइज नायनो, फुल गायदों सारि सारि। नै जोंना सासे उदैखौनो बार जाहोगासिनो दङ, बिराद गरम मोन्दोंनो। दसे रेस्ट लानोसै, लासै लासै आवगायलांसै। थांखिसिम सौहैनांगौ, उफायथ' गैया। जेरैबाबो सौहैनांगोन। दान्दिसे रेस्ट लानानै थांगोन, लामायाव जों दा दुगैलांगोन। हायोब्ला बेखौबो दिन्थिनो आं नाजागोन। नै जों शिलं बारबोबाय, मेलेम सौफैबाय जों। मेलेम होननाय जायगा, सेरापुन्जि लामायाव। जोबोद मोजां नायनो, फिसा फिसा बिल्डिं दङ हाजो सेर सेर। गुसुआ खिन्थु बिराद गुसु, आखाइ आथिं मिजौजोबखायो दै नांबा। बिराद गुसु। नायदो लोगोफोर, बिराद गुसु। शिलं बारबाय जोङो, सेरापुन्जि लामायाव दङ। बारा गोजान गैला मोननो। खुवासो खुदों नै, एखेबारे नुनो नागिरा लामाखौनो। दान्दिसे रेस्ट लाबाय बेयावनो, लासै आवगायलांसैलायो। थांबाय थानोसै। नोंथांमोनाबो नायलांफादो आंजों समान समान, इन्जय खालामदो। माबायदि जायगाफ्रा एसे इन्जय खालामफादो। आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो लाइकफोर थुलाबायना हो, शेयारफोर खालामलाबायना हो, बयबो नुथों। बेरायनो मोजां। जोंनियावथ' आसामाव बिराद गरम ना, खिन्थु नै शिलं बारनानै बे मेलेम होननाय जायगायाव दासिमबो खुवा खुयो। नायदो नै नोंथांमोन, बेसेबां थान्दा बे जायगाया। हाजोखौ देख्रुबजोब्बाय, गैला। हाजोनि गिदिर गिदिर अन्थाइखौ देखावनानै बल्डार बानाय बानाय फानजोब्बाय। बालाबो बानायो बे अन्थाइखौनो देख्रुबनानै। नै जोङो मेलेमनिफ्रायबो फैबाय, सेरापुन्जि गावस्रानाय लामा मोननोसै। दावखिजों सेरापुन्जिजों गावस्रानाय लामा, बारा गोजान गैलिया। बेयाव दान्दिसे रेस्ट लादों। भिउसफोरखौ माबायदि नुखो एसे कमेन्ट खालामदो। आरो आंजों इन्जय खालामफादो। ना मा होनो? हाजो गोजौनिफ्राय नैबेबायदि भिउस नुयो, नायनो मोजां। बोथोराबो थान्दा, बेरायनो मोजां बिरादनो। दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा? बिदिब्ला बाय बाय।